खुलुमबाय उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव नैबे नोंथांमोननि मिडियायाव फैनायनि गुबै जाहोना जाहैबाय मैया 21 जुन बे 21 जुन खालि मोनाबिलि समाव जोङो दहाय मिथिनो मोन्दों उदालगुरि टाउननि साखाथि थानाय इउएन पार्क बे इउएन पार्कआव माखासे वर्ल्ड मिउजिक डे बेखौ खुंदों दा बेयाव खुंनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय जोंहा दासान्दि फरायसाफोरनि फरिखा सोलिगासिनो दं आरो कलेजावबो सेमेस्टारनि एग्जाम सोलिगासिनो दं दा बे हिसाबै बुंनांगौआ बेनो फरायसाफोरनि फरायबाय थानाय समाव बा एग्जाम जाफुबाय थानाय समाव नोंथांमोना बेखौ खुंनाया मोजां जायाखै आरो लोगोसे नैबे इउएन पार्क बे इउएन पार्कखौ जाय बिथांमोनहा सालायबाय थादों बे बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों दा नोंथांमोनहा जिखुनु समावनो जाया मानो नैबे इउएन पार्कखौ पार्क महरै मोजाङै लाखिनाया बेखौ नोंथांमोननि बिबान नाथाय पार्कखौ पार्कनि अनगायै सोरनिबा मिउजिक फेस्टिभेल सोरनिबा कार्निभेल गोबां बायदि बायदि मोनायाव सोमजिनाय फेस्टिभेल बेखौ बे पार्कआव बाहायनायखौ जों उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सोंखारिदों मानोना बे बड'फानि मुंखौ जाहाथे गुबुंले खालामा नैबे पार्कआवनो मोनाबिलि बे रंजा बाजानाय समाव गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोनहा जों नुनो मोनो बा मिथिनो मोनो गोबां निसा लानानै बे पार्कआव दामनायजों मोसाहैयो दा जाहाथे नैबे मोसाहैनायनि गेजेरजों जोंनि बड'फा इउएन ब्रह्मनि पार्कआ गुबुंले सोमजिदों बा जादों जाहाथे बे इउएननि मुङाव गोबां गिदिर पार्कखौ गुबुंले दाखालाम नङाब्ला सनमान दोनै जागोन जाय सालायदों नोंथांमोनहा दिनैनिफ्राय जाहाथे बे पार्कआव मोनाबिलि समाव बेबायदि माखासे रंजानाय फोरबो बे बुस्थुखौ खालामहोनो मोननाय नङा आरो नैबे उदालगुरि ओनसोलाव बा जिखुनु ओनसोलावनो जाया मानो फरायसाफोरनि एग्जाम सोलिफुबाय थानाय समाव बा नैबे जिखुनु बोथोर गैयै समाव माखासे जानला मोनला सानब्रबनानै फेस्टिभेल खुंनाय बे खुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ नङाब्ला जोंनि इयुन जोलैया फैबाय थानाय समाव गोबां खहा जानो थांगासिनो दं दा बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोना जाहाथे फैबाय थानाय इयुन जोलैखौबो मोजाङाव लाबोनो थाखाय नोंथांमोनहाबो नाजानांगोन जाहाथे मैया दाख्लै जा खुंलांबाय गाबोननिफ्राय बा दिनैनिफ्राय बेफोरबायदि समाज बेरेखायै नैबे खुंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बन्द' खालामनांगौ होननानै जों उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै फोरमायहरनाय जादों नङाब्ला इयुनाव जुदि दिनैनि बुंनायनि उनावबो इयुनाव जाय मानसिया बेयाव खुंगोन बिथांमोननि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै राहा लानो गोनां जागोन दा जोंनि दख'रानिफ्राय खावलायहरनाया बेखिनियानो गोजोन्थों।